हाय एवरीवान kulumbai गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायलांगोन होननानै सनाफोर मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांदोलाय भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय सनाफोर थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायनोसै सनाफोर दिनै फुंनिफ्रायनो जा सान्दुं दुंलायबाय जोंहा माइ लामनो नागिरदों आङो अमा गुन्दैयानो गैलामोनहाय लोगोफोर अखा हाबाय थानानै मानसिनियाथ' दङ अमाना गैला लोगोफोर आं दा नै माइ लामग्रोनो नागिरदों आरो फुङावनो ओंखाम सङैनि सिगां सानफ्रामबो अखा हाबाय थाबाय नालाय सानब्रै सानबासोआ ओमफ्राय नै आं दिनै दा माइ लामग्रोनोसै आरो सनाफोर नोंथांमोननो माइ लामनायखौबो एसे दिन्थिलांनोसै आङो हासबेन्डजों आंजों माइ हानांदों बाख्रिनिफ्राय लोगोफोर आंहा दा माइ इरि लामखांजोब्बाय आरो नै माइ लामखांनानै दुगैखांनानै नै आङो दा मैथा बांगालजों अमा बेदर संनोसो मैथा बांगाल खानो नागिरलायबाय नै लोगोफोर जोंना सिथ्लायावनो मैथा बांगाला मेल्लाखा बारिनिखौथ' खाहैखायाहां नै आङो दा सिथ्लानि मैथा बांगाल खानो नागिरदों लोगोफोर अमा बेदर गोरानजों जानो दिनैहाय मैथा बांगाल अमा बेदर संसैलाय लोगोफोर आं दा मैथा बांगाल खाग्रोनोसै आरो अमा बेदरजों जानोसैलाय दिनैहाय मैथा बांगालजों अमा बेदर नै आंना साहा फुदुंनाया जाबाय लोंग्रोनोसै आङो सनाफोरनो आंना दिनैनि ओंख्रिया मैथा बांगाल सायनानै लाबाय नै संनोसै मैथा बांगालजों नै अमा बेदर रानफुनला संसै लोगोफोर नै रेडि खालामखाबाय आङो माइरं साइरं सुनानै लाखाबाय एसे लोगोफोर दालि जल एसे बानायनोसै आङो दा दालि रुग्रोनोसै लोगोफोर दालि जलबो एसे बानायगोन दा दालि रुनोसै मैथा बांगालजों अमा बेदर एवनोसै लोगोफोर बेदर एवनाया जाबाय मैथा बांगाल अमा बेदर मैथा बांगाल लोगोफोर
दालि रुनाया जाबाय दै होनानै गोदौ होफिनसै लोगोफोर नै आंना दालि जला मोनबाय लोगोफोर नै मैथा बांगालजों अमा बेदराबो मोनबाय आरो दिनैहाय दालि जल मैथा बांगाल अमा बेदरबो संनोसै माथो दालियाबो मोनबाय मैथा बांगालजों अमायाबो मोनबाय खांनोसै आंहा नै लोगोफोर ओंखाम खुरबाय आंहा ओंखाम जानोसै दालि जल मैथा बांगालजों अमा बेदर गोरानसो नै लोगोफोर जानोसै